मोजां मोजां बिबार दङ नै साजायनानै दोननाय जि मोजां नुखाबाय नै कफिखौबो लांबावनोसै जोंहा बिबोनांनाव थांनायाव कफि लानानै थांसै न'नि बुस्थुखौ जानो लुबैयो नालाय रायजोफोर बेखौ लानानै थांसै दानखांखाबाय थोब्रै टमेट'बो खाबावबाय आंहा बागानाव फैनाया दै लुखांनानै न'नि मोनजाबा बेसेबां मोजां मोनोना रायजोफोर बिबोनांनाव लांनोसै बेखौ गोमोन गोमोनै नागिर नागिर खाबावनोसै रायजोफोर बैथिंबो दं बैथिंबो दे खागोन न'नियावबो दंना न'नियावबो थायदों न'निखौबो हामाहाय बिसोर गाथं फैजोबो नै नोंना फिसाजोफ्रा बिजानै सिजानैफ्रा गाथं फैजोबथारो दै सेन्देल गाननानै गाजोब्बाय खाबावनोसै बैथिं दङ न'आवबो दङ बिबोनांनाव लानानै थांसै एसेनो हेल' लोगोफोर गिबि गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्लायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै नै दिनै थांनोसैलाय बिबोनाङा दाखालि फैनानै थांलायबाय नै जोंहा दिनै बिबोनांनाव थांनोसैलाय अबे जायगायाव थांगोन नायलांबाय थादो रायजोफोर नै दहाय कफि लानाया नै लांनोसै बेखौ फिरफिलियाव गाखोबाय फिरफिलिजों थांनो हायो नालाय जोङो फिरफिलिजों थांसै नायलांबाय थादो बबे बबे जायगायाव थाङो फिरफिलि सा सा नै फैबाय थाबाय जोङो लोगोफोर मोनहैथारनोसै नै बिबोनांनि न'खौ दाना खोन्थालांसै मा मा जायगा मोनो बिसिनि जायगाया मानि खाथियाव रायजोफोर रायजोफोर आंनि बिबोनांनि न'आ नैबेनि खाथियावनो बड'ल मुलुगसोलोंसालिनियावनो नांजाबनाय बे रायजोफोर सोरबाफोर थाङोबा बड'ल इउनिभारसिटियाव खाथियावनो नै दाना मोनफैबाय जोङो बिबोनांनि न'खौ हाबफैनोसै नैबेनो बड'ल इउनिभारसिटिया रायजोफोर नैबेनो नांजाबथारनाय हस्टेलफोर बिसोरो मा मा डिपार्टमेन्ट बे खाथि खाथियाव दंलाजोबो बिस्रा ओरै फारसेथिं फैबाय नै बिराद खामानि मावदों नै मालाय ना जेबो नङा बेनो दे जोंनि बिबोनांनि बिहावा दे आफा दे साहा लोंनायनि लुबैनाय जोंहा बिबोनाङा मेथाइ लाबोबाय लोंसै नै दाना नै बेहा न' खाथिनि दे मा जायोमोनलाय नोंखौ आब'ना आब' बैहा जाबाय बिखुनजो आंनि बिबोनांनि बेखौथ' बिहाव दहाय खोन्थाखाबाय नै बेहा बिजावजालि देरसिन बाहाय थानायाव बे देरसिन जाबाय खाथि खाथि थानायाव बै माखासेफ्राथ' दस्रा गोजानावनो थांजोब्बाय आंना भुटाननि बिसिना गाइखेरनि पियर ना लोंगौमोनदां बेस्रा जरायाव हाबनानै नायहैगोनसां मा मा ओंख्रि संदों नै बेहाबो बिजावजालि सासे साहाखौ जों लोंखांबाय गावसोर लोंनो साहा फुदुंदों जानफिनबावबाय दहायनिया सासे बेहाथ' मालाय साख्रि आवलाखा बेहाबो साख्रि आवला गोरलैबाबो अंगन बायदि लोंसो लोंनो हा लाजियो नामा सोरबा ना बेखौनो मोनदोंना नै ना बिदै हरदो एसे नायनायसै आङो नै बिबोनाङा मालाय ना बिदै जि गोथाव गोथाव संखाबाय दा आइखुनजोसो संबावलायदोंनो मालाय बेखौ नों संदों बेखौ नैबे नै बिखुनजो सबाय दाउला खासि
नोंसोरनो गोदानायखौ देखायनो मोनासै रायजोफोर नै जि जानानै थांसै जोङो लेडिस पार्टिल' हौवाफोरखौ जों मिथिया मालाय गावबा गाव प्रग्रामाव थांजोब्बाय सोरबा मिटिं सोरबा माबा नैबेलाय मा बेबो लादो दे नै बेबो बिखुनजो एवदोंनो जोंहा मादै जायो फंबायनि बिमा नैबेलाय माथो अमा एवनाय लांदां नै मैथाजों ना फिसाजों बरिया जानोसै नै बिस्रा मालाय बैसागुनिबो दंदां बेहाय ना बेसां गैया नै दाउ आलु बाव दाउला खासिनि खोथा ना दाना ओंखाम संग्राखौबो खोन्थाबावनोसै आङो मादैखौ नै बेलाय बेनो संग्राया जोंहा माबा जायो मादै जाबाय आंनि बिबोनांनि बिखुनजो मामावसो थानो नागिरबावबाय आं नै बिस्रा बिमाया सानै जोंना बे देरसिन बिब' बिनानाव असे दे नैबे जोंना बिबोनांनि बिखुनजो असेया बे ओमफ्राय नैबेयो देरसिन बिस्रा आदैया सानै बिस्रा बिब' बिनानाव असे दे रायजोफोर मालाय अनलायलायो नोंनि आंनि जेबो गैया नैबेहा न' खाथिनि बिब' जायो दहायबो खोन्थाखांबाय आङो जोंना बिबोनांनि हासबेन्डआ सासेल' फंबाया ओमफ्राय हिनजाव सासेल' बेहा उदालगुरियाव हाबा जाहैबाय आगोलना दङ आरो बे बिजावजालिफ्रा गोदो नैबे मादैनिजोब मालाय नैबेथ' जारौ रौथार नै जोंना मादैया लोंदो दानिया खाजि जानोसै नै जोङो बयबो बैसोरा आदैमोनहा ओरैनो बोराय मानसि नालाय बिसोर एसे एसेल' लानो नागिरदों जों खाजि जाफानोसै अमा एवनाय नै जोंहा फंबाय सासे फैबावबाय आंनि बिबोनांनि बेवाय बे नैबेनि बोराय सेसा नै रायजोफोर सेसा फिदों जि मोजां मोजां खयथा दङ माबा गासै बुन्दाजों माजों 12था ना नै बाबुआनो गांसो होयोना नै बे बाबुआनो आंनि बिबोनांनि खाथिनि न'आव नोरैबो दं नामा राबिदा बेलाय मा ए अरोनो नैबे अख्रुबोनो ओंखायनो आलदा दोनदों बेखौ बिसिनिबो समबारमोननिबो माथ' संग्रायाव मा एवदों नायबावनोसै आरोबाव नै संनाय खावनायनि फारि जाबावबाय नै मालाय जोंना आगैया नाफाम एवदों आंनि बिबोनांनि बिजावजालि जा गोथाव जाहोनसैलाय जोङो दा नाफाम होनबाथाय बर'नि टेस्टि बर'नि खाजा नोंसोर थांला होनबालाय बेरायनायाव नै लोगोफोर जोंहा न'निफ्राय ओंखारबाय बिबोनांनिफ्राय बैहाय माबायाव बेरायहैनोसै सेमेटारि माबायाव मार्टियार्सफोरनि माबायाव गार्डेनाव एसे बेरायनो थांसै थांसै नै लामा लामा थाबाय थाबाय सोरजोंदि बेरायफानांगौ बिबोनाङासे खामासे ना बेरायनायलाय मा अनजिमा ना बुरि बुरिजोंसो बेरायखायो आं लावदुरखौलायाव सामलायग्राखाय लावदुर बेरायनो नै बेलाय जोंना आगैया सासे जोंनि आगैनि बिबोनांनि बेवाय बे सासे मालाय नै बाहाय बिजनेस मालाय दाउनि नै बाय थाथ'नोसै दसे दहायनि नाफाम एवनाय साहा फुदुंनाय बिजावजालि बियो बिस्रा बेहाय दखान होयो बयलार दानो मैगं फानो जायगायाव मोनफैबाय नै दाना जोङो हाबलांसै सिङाव बड'लेण्ड मार्टियार सिमेटारि हाबलांनोसै गेटआव गेटनि सिङाव नै बिराद मोजां साजायनानै दोननाय रायजोफोर जायगानि मानसियाथ' बयबो मिथिखायोनो जाहैबाय सोरबा गोजाननिफ्रा आंनि भिडिअखौ नायफ्लांबायोबा
नायलांबाय थादो देखायलांबाय थानोसै ए जोंनि बायदि नङा नैबेयो औ सानफ्लावारसो बेयो बिराद समायना रमायनाखा देखायलांबाय थानोसै नायलांबाय थादो थाखागोन बेहायलाय माथो जोबनो ना बिराद मोजां नै बिबारफ्रा नैबे दै गग्राखौ होआखैना दाबो सानफ्लावार बिबारनि गार्डेन नै जोंना आगैया जोंखौ दोनबोदों आङो जायगानिबाबो फैफेरनाय जायाखैमोन दे लोगोफोर नै दाना नायलांदोलाय जोंखौ देखायहरनोसै जायगानिबाबो आं फैफेरनाय जायाखैमोन दे आं दिनैसो फार्स्ट फैजेननाय जादों बेहाय जि मोजां नुखाबाय नै जि मोजां मोजां बिबार दङ नै साजायनानै दोननाय लोगोफोर नै जोंहा मार्टियार सिमिटारियाव नैबेबादि दङ गावबा गाव नामनि गोदोनि आन्दलनकारिनि अन्थाव बाथाव रुंसारि जानायफोरनि दंजोबोनो ओरै गावबा गाव डिस्ट्रिक्ट वाइज बेसेबांबा मेरला अन्थाव बाथाव आं एसेबाबो देखायहरबाय जायफोर जोंनि जायगानि मानसि बिसोरो मोनथिखायोआनो लोगोफोर नै बेरायखांबाय जोंहा मोनाबायबो बेरायखांनो माने खावसे थाबावबायसो ओरैनो एसे एनैल' खेबनानै मोनसे मोननै देखायहरबाय बेलासिखाबायमोन मोना मोना थांनोसै जों दाना बिबोनांनाव थांफिननोसै जायै लोङै थांसै जोङो सोब मोनाबाय मोनाखानासो फैखानाय ओंखाम जानोसै नै लोगोफोर ओंख्रि हायजोब्बाय खुरनो नागिरबाय मोनाबाय दे बेरायहैबाय माबाय नै दासो ओंखाम जानो नागिरबाय जों जानानै थांसै नैबे गुदुंखौ होदो दा बे फासाव ओंखाम खुरबाय नै जानोसै बयबो जोंना आगैया सियार टेबोल बसायबाय जों ओंखाम जानो थाखाय जोंबो जानोसै गथ' गथाय गासिबो बोरो दिफिया उन्दुदोंमोन आयै बोरो फैदा रेसमालाय रेसमबो नांबावगौ ना थोरसिया बे सादाखौ बांसिन खेबनाय खानाया खुसिग्रालानिया जाजोब्बाय जोंहा जाग्रोबावनोसैना नोंसोरखौ गारनानै ओरै फैदो रेसम मालाय खुनाय जानानै थांग्रोनोसै जोंहा नाय दिफि उन्दुबायमोन आयै ओरै नायदो रेसमालाय सानदिया ए खानाय लान्थिखौसो सानदिया होनोहाय आनै नादालाय खानाय लान्थिखौसो सानदिया होनो ना फाथ'नो मैथा जायो जादो मैथा नांला माबालाय जायोहाय आबौ जानोसै नै आंबो
ओंखामखौ रेडि जाबाय नै जानाय जिरायबाय आं बिसोरखौ लाङाहाय हारसिंसो खालांनानै नायगोन जामायजोखौ नायदो माला थाङो इसोरजों आं थांजानो गियोहाय नोंखौ दालाय थांजानो गिया मानो थांजानो गिनांगौ थांजानो गियो आं थांगोन ना जामायजों थांबाय थाग्राखायनो गियो आं थांबाय थाग्राखाय गियो आङो नङा जाम्बि आं थांगोन जामायजोखौ नायगोन बिजायखौ नायगोन आङो नायदो माला नायो थांगोन आं दा बावैनो ओंख्रि मोनजादों नै खोन्थानोसै जोंहा बिबोनांनाव सबायजों दाउ खासिजों ना रुनाय बिदै नाफाम बाथोन मैथा बाथोन मैद्रु एवनाय दाना जानोसै दे लोगोफोर स्टार्ट खालामनोसै आं जानायखौ देरबाय जोङो नै मोनाबायबो खुलुमस्रांजोबदो मा दे बे सम गारियाव गोजाङाहाय नङा थांसै रायजोफोर बिदाय लानोसै बोरो मादै सासेयालाय दे फैदो दे नोंस्रासो खस्थ' जालायबाय थादो नोंस्रा जोंहा बिदाय लानानै थांग्रोनोसै गैयाबाथाय न'आव थाङा दे दे गोनां मानसिखौनो दानो थांसै रायजोफोर नै ओंखारलांसै जोंहा फैदो फैदो लाखिदो बेखौ लाखिदो जेबो गैखा नोंहा बेखौ लाखिदो लाखिदो गोजाङा नै जोंना आगैया गोजांलायबावथारासै ना बेनो जोंना आगैया खोन्थाबाय थाखायोना रायजोफोर नोंसोरनो बयनोबो फैदो माबायलाय हुनजुआलाय फैदो थांनोसै रायजोफोर नै ओंखारबाय खोमसि खोमसि जाजोब्बाय मोनाबाय 9टायानो जाबाय गाखोदो सोर सोर फै गाखोयो खोमसि खोमसि जाजोब्बाय नै जोंना आगैमोनहा नै खोमसि खोमसि जाजोब्बाय आंनि बिबोनांनि बिजावजालिफ्रा गाखोनोसै दाना गारियाव औ ओइ आदै जावैसोखौ गारि सालायनायखायसो लिंहरदों नङाबा नांखाबावलामोन जोङो बाय बाय रायजोफोर बाय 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 रायजोफोर बाय बाय थांसै जोंहाबो रावना होनजोब मा बे माबा किउआर ग्लासा आवाय सना लोखि बाय बाय थांसै नै रायजोफोर गारियाबो स्टार्ट होबाय आंनि भिडिअ'आबो एसेनोसै नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन दे बाय बाय गुड नाइट